से बैसो जागोन इयो फाल्ला बैसे देग्लायसो माने मोनजानोसै सिथल नाखौ बोबाय थाबाबो माने मोनफेराखैमोन नै लोगोफोर। नै। बोबाय थाबाबो दिनैसो। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेते बरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि बिराद मोजां आरोना, बिराद मोजां होनलायलांबाय आं लोगोफोर। मानो होनबाथाय दासान्दि देहा सोलेरफोराबो मोजां जाबायना डक्टरनाव थांनानै, ओमफ्राय मोजाङानो बुंनांसिगोन आरोना। ओमफ्राय लोगोफोर, न'आव माने इन्ट्रखौ होनो हायासै आरोना। ओमफ्राय फुख्रि फारावसो माने होफैबाय आरो। दिनैबो माने ना बोनो नागिरदों जोंहा लोगोफोर, ओरैबायसा ना दिनैबो माने फुरा 10 जनसो फैखादों आरो ना बोनो, सावरि बायदिसो बोयो जोंहा लोगोफोर। माने गोबावजों खेबसे जायो नाखौ, बेनिफ्राय सावरिफोरा जेरै बोयो, बोनानै रानखाय सिखाय जायो हाबाफोराव, थिग बेफोरबायसासो बोनानै जायो आरोना लोगोफोर जोंहा। ओमफ्राय दिनैबो मा मा ना मोनगोन नोंथांमोननो माने दसे उनाव देखायलांगासिनो दं दै लोगोफोर। ओमफ्राय दायो ओइनो हौवाफ्रा हाब्बाय आरोना, आबा, बेनिफ्राय गेदेरफोरमोन, ओमफ्राय बिबोनांमोन, बेनिफ्राय जोंहानि बोराय, बेखिनि आरोना लोगोफोर, बुरजाथार आरोना बोग्राफोरा। ओमफ्राय जोंबो माने ना फिसा खननो होननानै फैदो आरोना। ओमफ्राय मा मा ना मोनबोयो दसे उनाव माने नोंथांमोननो देखायगासिनो दं दे लोगोफोर। ओमफ्राय नै आब'बो फैदो। बबाव थांखो आब'आबो? ए बैग्रि गैलाहाय दाबायदियाव, मालाय सिरिं स्र' माबा सिरि जोब्बाय। बैग्रिफोरखौ जोबथायावसो गोथाव मोनजायोहायनो, जोब्बासो गोथाव मोनजायो। ओरैनोबा ओइ सिरि ब्रुंलाबायनायाव गोथावखौनो मोनजाया, ओमफ्राय लास्टबाथाय बिराद गोथाव मोनजायो आरोना। बे जांख्रि जांख्रिना होथार। ओमफ्रायो लोगोफोर, नै हजेनबाय आरोना नाखौ, नाखौ हजेनबाय। नै मुस्रिया गिदिरथारखा आरोना, माबा दारि गोलावफोरनि बायदिखा मुस्रिया। जोंहा न'आवनो बानायखादोंमोन आबाया, इफोरबायसा माने गोलाव गिदिर खालामखादोंमोन आरोना, ना हना जानो थाखायनो, माने न'नि फुख्रियाव ना हनांगौ ओरै होननानै। ओमफ्राय फुरा फुख्रिखौनो थोलो लाखायो आरोना, थोलो थोला ग्रोब ग्राब लाखाजोबो। ओमफ्राय सायावबो खावसे दं नै। बारलिखौ मोनबाथाय हमखा गारहरथारनाङा, खनसेनो सेथारखा। एसे बुरजा मानसि नांगौ, फख्रिया गुवारथारना, ओंखायनो बेसेबा बुरजा मानसि नांखागौ आरोना। हारसिं हाला, माने हनानै जानो हाया लोगोफोर नै। खमल खादाबो जायोलै आंगा। बोरसि नङा, बोरसि बोरसि सानाय बेनो। ए बथिखा, ओइ जिङाव था ना बालिया थांगोन। अ जिङाव ओइखिया सिगिथ' नांला। सितल सितल नाया हनै थांबाय। ओइ गुदियाव सासे था। ओइ सितल नाया माबैसे दंबावोहाय? लानांगोनहाय। आ सितल नाया जि गेदेर देरखादोस', हमख'नो हालायाखै। वाव, फाख्राख्रानो मोजां हम गिदिरफोर। मुनासे जाखाबाय सं। इ मासेनो मनासे जाखाबाय। बोरियाव दङ। मिथिया दङ इलाय माथो ना। बे ना रौखौ लागोन नालाय। लागोन मनाथाम लाखाबाय नै लोगोफोर नाखौ। ओमफ्राय नै इखौ मोनजाबानो जागोन, जि बायसा साइजखानै। गिदिर दं खोमा ना? बे मनसेसो जासिगोन नामा? नैहाय नाया बारलांजोब्बाय, फैदो। मनसेसो जागोन। मनसे फाल्ला जागोन, फाल्लाब्रै। हैद, बारा जागोन। कमल काटखौ माबा मबाइलाव फिसा नुदो, मोगथाङावबा मा एसे गिदिर ना आब'? गिदिरथार नै मोगथाङावबाथाय, ओमफ्राय मबाइलावबा फिसाथार। ओमफ्राय नै सितल नाखौबो जि गेदेर नुयो नै ओरैनोबा, ओमफ्राय मबाइलावबा फिसा नुथारदो। बामखांलायनो हायाखै दा, गिदिरथार। एसे बुरजा ना लानानै आरो ना फिसा लाबावनोसै, मनसे मानि लाबाय आरो। सानसेयावनो जाजोबबालाय बोरै जागोनहाय? हलिनि नामाव जानोसै होमबा मनसे। ओइ बिदै दं नामा इयाव? हो सर बिदै गोजा जाबा हामगौहाय। ए, बायसा। आयै बाबु फिसा नायैनो जाना नायैनो खिगोन आरोना दिनैयो आब'। लालाबायबाय। खयज' लाथाराबाय। सिथलखौबो लान' सिथलखौबो भिडिअ लान' नोङो। र' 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 दे मोजां हम हरगोन देहाय। खेबसेबो बिदिनो आंहा बारलिखौ भिडिअ लानो होननानै थिखांनायावनो अरना होदो। वाव बरिया। जाला फुख्रियाव। खै केजि जागोन इयो सिमां माइ? 4 केजिनि बारगोनसो इयो। 4 केजि। मा 4 केजि 5 केजि बारगोन। 5 केजि। मैथा। होबाय थाबाबो मोनफेराखैमोन ना लोगोफोर। देग्लायसो माने मोनजानोसै सिथल नाखौ। बोबाय थाबाबो माने मोनफेराखैमोन नै लोगोफोर। ओमफ्राय ओइ नै माबायाबो इसोरखौबो ला। कमल काटाबो नै। सामब्रा थिखांना नाय कमलकारखौ नै फाग्लासो सानसेयाव फाल्लाबा गाहाम ना जाबा माया जोंगोन। फिसारिं थाबाय नालाय बिदि जायो मालाया फाननानै लाख थाखा आरजियो जा उदैयाव लाख थाखा होगारो। आबा नै दान ए बखिबाय थाया। ओइ बखिला नों आंनो हाबबा थाइसेबो आथोनाबो। नों होनबाय था बिदि जायो सोरबा ओरै होनना। जायाथ' आरो रावबो। नाखौनो मैद्रु जानाय होयो होननानै होनब्रा। मैद्रुआनो फाल्लाथाम फोराननांदो सबायजों जानो नै बेनो नाय फोराननायखौबो लाबाय आं। नाहा रायजोफोर मामुलि नङा दे न'खराबो इसा बिदा फंबाय साब्रै 20 जनसो दं। खारगोन ना खारा? दे मोजां बानाय ब्लगा सिमां माइ। हो? मोजां बानाय ब्लगा। ना सायनायनि जि साय' जानोबा रोंगौलाय। जानोबासो रोंगौ नै हाजिरा लाना बोहैदो मानै मानै 3 केजि गाहाम हरबाय। सासेयाव। खामानि गैया फिसाला साब्रै दंबाबो बोराय नुवाबा। सासेयाव 3 केजि हरबाय। खोनाथो खामानि गैथ्रा दा जानायावबो होख्लाबलायगोनसो बिफानि सायाव। जानायल' नै आरो बिदा फंबायनि बिहामजो सासे इबो मा रायख' सारग्राफ्रावबो फैबाय थायो। जोरै ना कमलखारखौ बिदिखौ नायनो मानसिफोरा। थुखादो नोङो गेजेराव थुखानाय। अ थुखानाय दं नै। ए दे होमबा। थैखौसो फसरनो हागौमोनलै। ओइ नोंबो माबा अमा थाङा मा थाङा। खानोसै खेबसेनो। बेदरा ओइ। मोजां। ना सायग्रा कमलाबारिनि दे। बुहुद बोसोर जाबाय। कमलाबारिनिफ्राय लाबोदो ना सायग्रा। नों लानायखिनिखौ होजोबखाया दां। इसर बिदैया ओइ सगाव फाननो लां बिदैखौ। बया मेजेम जायो। नै होद माबा गोजानजों लाबा नुयो। हारसिंबा जायाब्रा। नांग्रांखौनो ओंख्रिया मा जागोन बेयो? सोराङालाय अ नै हा मिसिंजों नायलायनांगि नि नोंनाव आन्दो जानाया। फोराङा जाहाबो। मिसिंजों नायलायदोनो मा जुग जाखो बि बेसर मानि मिसिंजों नायनाय बेनिखायनो बिखो दंबावो दा। माबा टेस्ट नायनाय नागिरदोंलै जोङो। आथुर बिथुर सायना लाबोबाय आरो ना लोगोफोर। टाइमाबो बुहुत जाया नङा जाबाय आरो ना बबाथाय बिदिनो टाइमा बुहुत जायो आरो। ओमफ्राय दिनैयो माने न' गाहायाव जमा जमा जाला लोंला लोगोफोर। मानो होनबाथाय बिराद नायानो ना आंगायल' उंगायल' जायो। ओंखायनो आङो दिनैयो माने न' गाहायाव जाथ'ला आरो होननानै ना खिनिखौनो माने रानना लाबोबाय आरो लोगोफोर संनो गोनां खिनिखौ। ओमफ्राय खावसेखौ माने फोरानबाय लोगोफोर। फोराननानै माने सबायजों जागोननो आरो ना। ओमफ्राय माने फोराननायखौबो हरगोन। ओमफ्राय नै जानो आन्था खिनिखौ आइया हरग्रोदो आरो ना नै लोगोफोर। कमल काटखौ लाना फैबाय आङो। ओमफ्राय लोगोसे माने आरिखौबो लाबोदो। ओमफ्राय आरो ओमफ्राय कमल काटनि बिदै र' बेक खालामना खिथिनां। ओमफ्राय नैबे इसेबां लाबोबाय आरोना लोगोफोर। बोरायजो बुरैजोल'सो ल'सोखा नङा होमबा नोङो लोगोफोर। जोंहाथ' गथ'फोरा जानो नागिरखाया जिहेथु। ओमफ्राय गथ'फोरालाय मा जानो आरोना। ओमफ्राय नै ना बिदैखौनो माने बरिया सामब्राम होनानै बानलु होनानै मोजां एवना होसिगोन आं गथ'फोरनो। नाखौनो जानो नागिरा बिसोरो। ओमफ्राय नै कमलकाटआ जि मोजां मोजां गोजा गोजालाय आरोना। ओमफ्राय आं बेखौनो माने माजों संनाय जायो नायनोसै र'। लोगोफोर आङो माबाजोंनो संसिगोन आरोना बानलु ज्रो ज्रो होनानै दुन्दियाजोंनो संसिगोन। मानो होनबा टाइमाबो बुहुद जालांबाय आरोना, ओंखायनो माने माबार माबार सर्टकाट जानायखौ माने नागिरबाय आं लोगोफोरनै। ओमफ्राय आं बिदैखौ नैखौ दहायनो खोन्थाखादोंमोन नोंथांमोननो, आरो खोन्थाबावनोसै बेखौ माने गथ'फोरनो मोजाङै थाव फरा होनानै आरामसे फिदिंनोसै आरोना लोगोफोरनो। नाया अफारद्रायसो जालायबायहाय लोगोफोर, ओंखायनो आङो खावसे फोराननो हरबाय आरोना बोरायखौ। ओमफ्राय आङो नै सामब्राम बिलाइ, हाइजें बिलाइ, मा होनो हाइजें होनानै आरामसे एवदबनानै लाबाय आरोना। ओमफ्राय बांद्राय माने जाबाबो हामाहाय लोगोफोर, ओंखायनो माने नाया बांद्रायगोन होननानै गथ'आबो जाया होननायखाय ओमफ्राय जि बरिया संनोसै आरोना। दिनैसो ना कमलकाट बोराय मोनजानोसैहाय लोगोफोर। बोराय ना बुरैबा बुरैखौनो होननांसिगोन आरोना, बिदै दं नालाय बुरैखौनो होननांसिगोन। दिनैसो ना कमलकाट बुरै मोनजानोसै दै लोगोफोर, बेसेबा गोबावनि उनाव। ना कमलकाटखौनो माने बायबाबो फिसा फिसासो मोनजायोमोन नालाय, ओमफ्राय दायो रग' जालायनाय गोजा जालायनाय मोनजानोसै आरो। नोंथांमोना साननो हागौ आरोना, एसेबां बुरजा नाखौ बोखांनानै बहा हरखो बहा फानहैखो ओरै होननानै। लोगोफोर, जोंहा माने नाखौ बेफोरबायसा माने फानहैफेरा आरोना। ओमफ्राय बिदिनो जमा जमा मा होनो लेंहरनानै बोनानै राननानै जायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय फानफेराबो माने, गोबावजों खनसे माने बोनानै राननानै जायो आरोना लोगोफोर। बिदिनो बाहागि जानायफोरनो सोरनोबा रानना हरो, सोरनोबा बिदिनो जमा जमा बोनानै राननानै जायो आरोना। बेनिफ्राय माने ना गिदिरखौ बबेबा समाव मोनो, बबेबा समाव मोना आरोना। ओमफ्राय देग्लायसो माने बेफोरबायसा, देग्लाय माने दा खनसेयाव आरो दै लोगोफोर, दा खनसेयावसो माने बेफोरबायसा सितल बोराय, बेनिफ्राय कमलकाट बुरै रग' जालायनाय, दिंखिया रज'लायनाय मोनबोबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय जानोसै आरो गोथाव गोथाव टेस्टि टेस्टिनो ना मा होनो बायबो आरोना लोगोफोर। नै दुन्दियाखौ खायमा स्रो स्रो जालायनाय होबाय आङो, जि बरिया मोनखाबाय। नै थुख्रा थुख्रानो बेदरा, माबाया बेदरसो होनलायलांबाय, ना कमलकाटआ नै जि बरिया नुखाबाय लोगोफोर, जि मोनबायहाय लोगोफोर। नै ओरैबायसा इन्टारेस्टआव संबाय आङो, ओमफ्राय जानिसै फेथा फुटनो थेब्रेनो। ओमफ्राय खहा खहा जालायनाय कमलकाट नाजों दिनैबा दिनै लोगोफोर। नै ओमफ्राय खायमा स्रो स्रो जालायबाय आरोना, गाबबाय नै ओंखामाबो गोमबाय। ओमफ्राय बरिया मोनखाबाय नै लोगोफोर, ओरैबायसा गोथाव बिहावनि सायावनो दियो। ओमफ्राय लोगोफोर, ओंख्रिया मोननाय लोगो लोगोनो आङो नै दाउदैखौ एवबाय आरोना, कमलकाटनि बिदैखौ। ओमफ्राय ओरैबायसा माने दिनैसो दिनै आरोना, बिदैखौ माबा मोनजाफेरथाराखैमोन कमलकाटनि बिदैखौ, माने गोबावसैमोन आरोना। ना फुख्रियाव दंब्लाबो माने कमलकाटनि बिदैखौ, कमलकाटखौ मोनजाफेराखैमोन। ओमफ्राय दिनैसो मोनजानोसै आरोना, गोबाव जाबायमोन आरो मोनजाथारिया। ओमफ्राय जि मोजांखा नै बरियानो। दै एसे होनानै फोमोनबाय आङो लोगोफोर। ओमफ्रायो बिदिनो मस्ला मस्लि हाइजें माबा माबि देफबनानै दै एसे होनानै बरियाके फोमोनबाय आरोना। ओमफ्राय बांद्राय माने गोरानब्लाबो मोना मोना सानलायलाङो गोसोफोरखौ, फोथाया फोथायानो। ओमफ्राय जि मोनबाय आरोना, गोमो जालायनाय।